हेलौ लोगोफोर आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि गोदान भिडिअआव आं नोंथांमोननो खिन्थानो सानदों जे टेक्स इनफरमेशनखौ माबोरैहाय भेरिफाइ खालामो एबा माबोरैहाय कारेक्सन खालामो, जायनि थाखाय टेक्स इनफरमेशनखौ गोबाङानो लानानै जोबोद कनफिउज जानानै दं गोदान इउटुबारफ्रा आरो गोबाङानो गोजाम इउटुबारफ्राबो बे टेक्स इनफरमेशनखौ होयैनि थाखाय इउटुबनिफ्राय माने इउटुबा फैसा दानदों, इउटुबा माने इसिबां आंनि आर्निंआ बेसेबां जादोंमोन, आंनि इसिबांल' फैदों, बोरै बिदि जाखो, इउटुबा आंनि फैसाखौ जाबाय माबाय होननानै हेनटेन माने गोबाङानो बिराद कनफिउज आरो गोबाङानो बिदि सानदों। नाथाय बिदि नङा लोगोफोर, मिथिखायो जे इउटुबा जोंनि टेक्स इनफरमेशनाथ' बारा गोबाव जायाखै बे आपडेट फैनाया। सिगाङो इउटुबा 75% जोंनि आर्निंनिफ्राय दानोमोन, ओमफ्राय बाखिखौ जोंनो हरोमोन आरोखि। दानिया टेक्स इनफरमेशन मोनसे GST हिसाबै इउटुबा मोनसे आपडेट होदों, गुगोल एडसेन्सआ एडभार्टाइजमेन्टआ, जायनि थाखाय जोङो दा बे टेक्स इनफरमेशनखौ जोङो क्लियार खालामनानै लायाब्ला जोंनि पेमेन्टआ माने डाउन जायो। बेनिखायनो आं दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो सानदों जे टेक्स इनफरमेशनखौ माबोरैहाय मोजाङै मोजाङै फिलआप खालामनांगौ, मोजाङै जिथु भेरिफाइ खालामनांगौ, मा खालामनांगोन बेयाव नोंथाङा बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलाङोब्ला नोंथाङा मिथिगोन मोजाङैनो। आरो जाय बिथांमोना दाबो मनेटाइजेसन जायाखै बे बिथांमोना टेक्स इनफरमेशननि थाखाय अपसन गैथ'वा, अब्लाबो बे भिडिअखौ नायोब्ला नोंथांनि चेनेला जेब्ला मनेटाइजेसन जागोन अब्ला आंनि बे भिडिअखौ फल' खालामनानै नोंथाङा गोरलैयैनो खालामनो हागोन। अब्ला भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो। अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। फार्स्टआवनो गुगोल एडसेन्सआव अपेन खालामनायनि उनाव बेफोरबायदि मेनेज टेक्स इनफ' मोनसे मोनगोन अपसन, जाय अपसना माने जेब्लायबो थाबाय थायो। बे मेनेज टेक्स इनफ'खौ नोंथाङा जुदि खालामनानै लायाब्ला नोंथांनि पेमेन्टआ माने खम फैबाय थागोन आरोखि, डाउन जागोन आरोखि। अब्ला आं बेयाव मेनेज टेक्स इनफ' आं क्लिक खालामनोसै। बेयाव बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो दानिया गाहायाव दङ एड टेक्स इनफ'। अके, दानिया आं बे एड टेक्स इनफ' क्लिक खालामगोन। क्लिक खालामनानै आङो बेयाव बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन। बेयाव नोंथाङा नोंथांनि चेनेलनि जिथु पासवर्ड, बे पासवर्डखौ नोंथाङा बेयाव लगइन खालामनानै नोंथाङा बेखौ अपेन खालामनांगोन। अब्ला आं बेयाव पासवर्डखौ इन्टार खालामनोसै। अके, आं बेयाव पासवर्डखौ इन्टार खालामबाय। दानिया बिनि उनाव नेक्स्ट क्लिक खालामगोन। नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो मोनसे साइट अपेन जागोन। अके, बेफोरबायदि साइट अपेन फैबाय। दानिया फार्स्टआवनो दङ मोननै अपसन, मोनसेया दं इन्डिभिजुवेल, मोनसेया दङ नन इन्डिभिजुवेल एन्ट्रि। अके, अब्ला इन्डिभिजुवेला मा नन इन्डिभिजुवेला मा लोगोफोर, बेखौ सिगाङावनो बुजिनानै लाग्रो। इन्डिभिजुवेला जाहैबाय नोंनि पार्सनेल, जिथु गोबाङानो माने नन इन्डिभिजुवेल बा बिजनेस होयो, बाट बेफोरबायदि होनाया मोनसे टिमनि थाखायसो। बियो जेनेबा लोगो नांनानै बानायनाय मोनसे इउटुब चेनेल। हमनानै ला नोंनि एकाउन्टाव हाबब्लाबो राङा, नोंथांनि इउटुबनि आर्निंआ जुदि सासे पार्सनेल एकाउन्टाव मोनसेल' एकाउन्टाव हाबब्लाबो माने बिसोर टिम बानायनानै मोनसे इउटुब चेनेल गोबाङानो दङ बिजनेस, मोनसे अफिस बा मोनसे कम्पानिनि दारै बा बेफोरबायदि मोनसे थायो, बेयाव नन इन्डिभिजुवेल दङ। बाट नोंथाङा बे सिंगेल नोंथांनि पार्सनेल प्रफेसनेल बे इउटुब चेनेल, बिनि थाखायनो जोङो जेब्लायबो बेयाव इन्डिभिजुवेल होनांगौ, नन इन्डिभिजुवेल होनाङा। अब्ला आङो बेयाव इन्डिभिजुवेलाव आं क्लिक खालामसै। बेयाव टिक मार्क होनानै नेक्स्टआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। अके, बे नेक्स्टआव क्लिक खालामनानै गाहायाव फैनांगोन। बेयाव आर इउ ए सिटिजेन अफ रेसिडेन्स अफ दा इउनाइटेड स्टेट्स, बेयाव जोङो न' होनांगोन। मानो होनबा जों इउनाइटेड स्टेटनि नङा, जोङो इण्डियानिसो, बिनि थाखायनो जों बेयाव न' होनांगोन। न' होनायनि उनाव जोङो नेक्स्ट क्लिक खालामनांगोन। अके, बेयाव नेक्स्ट खालामनाय लोगो लोगो आरो गाहायाव फैबावगोन। गाहायाव फैगोन W8BBN। फार्स्टआवनो दङ सेलेक्ट W8 text from type based on your previously selected answers. A W8 form is needed. अके, बे मोनसे फर्म W8 आबो बे GST नि बायदिसिना बेफोर रिक्वायरमेन्ट, बाट जोङो बेफोरनि सोमोन्दै जों मिथियाब्लाबो जोङो जिथु एक्सपिरियेन्स मोननाय बेखौ जोङो बेहाय आङो खालामगोन। जिथु आं खालामनानै टेक्स इनफरमेशनखौ आं खालामदों, बेफोरनि सोमोन्दै आङो मिथिया क्लियारलि। जुदि नोंथाङा क्लियारलि मिथिनो लुगैदोंबा कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहर जे बेफोरो मानि थाखाय 8WABN बेफोरनि सोमोन्दैबो नोंथांमोननो आं भिडिअ लाबोगोन। अके, अब्ला बेहाय जोङो मा खालामनांगोन, मोस्ट commonly used by known as individuals and would also be used to claim tax treaty benefits. Okay, जों बेहाय क्लिक खालामनांगोन। ओमफ्राय बेयाव मोनसे दङ most community needed by and known as business entry. Okay, जों बे फार्स्टआवनो खालामनांगोन W8
8BEN अके बे फार्स्टआव टिक मार्क होनोसै बिनि उनाव नोंथाङा मा खालामनांगोन स्टार्ट 8BEN फर्माव नोंथाङा क्लिक खालामनांगोन ओके दानिया बेफोरबायदि फैबाय दानिया बेयाव फरेन टिन बे अपसनेल ओमफ्राय आस टिन अर SSN बेबो अपसनेल बेहा जों जेबो खालामनाङा दानिया गाहायाव जोङो नायनो हागोन एड्रेस टेक्स ओमफ्राय डकुमेन्ट भेरिफिकेसन एक्टिभिटिस बेफोरबायदि फैगोन दा जों बेहा सिम्पलि नेक्स्टल' खालामनांगौ बेयाव मोननैबो अपसनेल दं बिनि थाखायनो जोङो बेहाय नेक्स्ट खालामगोन ओमफ्राय दानिया बेहा दङ नेम अफ इन्डिभिजुवेल दाना दङ नेम अफ इन्डिभिजुवेल अके नेम अफ इन्डिभिजुवेलाव बेयाव दङ बे नाम ओमफ्राय गाहायाव दङ बेबो अपसनेल दानिया काउन्ट्रि रिजन अफ सिटिजेनशिप अके जों बेहाय मा खालामनांगोन इन्डिया जोङो सिलेक्ट खालामनांगोन ओके बेहाय जोङो इन्डिया सेलेक्ट खालामबाय सेलेक्ट खालामनानै जोङो गाहायाव फैगोन गाहायाव फैनानै जोङो नेक्स्टआव क्लिक खालामनांगोन ओके नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोङो नेम अफ इन्डिभिजुवेल ओके बेयाव नोंथांनि नाम नोंथांनि एड्रेसा बेहाय फैबाय ओमफ्राय पार्मानेन्ट रेसिडेन्ट एड्रेस ओके बेयाव फैबाय बेयाव नोंथांनि एड्रेस गासिबो दंजोबो ओमफ्राय दानिया जोङो बेहाय जोङो फार्स्टआवनो दङ टेक्स आइडेन्टिटि बेयाव टिक मार्क खालामगोन ओमफ्राय दानिया इन्डिया ओमफ्राय स्ट्रिट एड्रेस ओके सिटि ओमफ्राय पिन कड स्टेट बेयाव जोङो बेखौ बे फर्मखौ फिलआप खालामनांगोन आरोखि आं बे फर्मखौ फिलआप खालामनोसै लोगोफोर फटाफटनो स्टेट आसाम ओके आं बेहाय फर्मखौ फिलआप खालामबाय लोगोफोर फिलआप खालामनायनि उनाव बेयाव नेक्स्टआव क्लिक खालामगोन दानिया बेफोरखौ चेक मार्क होखांनायनि उनाव नोंथाङा नेक्स्ट खालामबाय नेक्स्ट खालामनायनि उनाव बेफोरबायदि इन्टारप्रेस फैबाय बेफोरबायदि इन्टारप्रेस फैनानै नोंथाङा मा खालामनांगोन बेहाय आइ कनफार्म डेट आइ हेभ रिसिभ दा बेयाव नोंथाङा चेक मार्क खनसे होनांगोन बिनि उनाव नोंथाङा फाइनालि नेक्स्ट खालामनांगोन आरोखि ओमफ्राय इयाव फुल लिगेल नेम इयाव नोंथाङा नोंथांनि नामखौ माने नोंथांनि सिगनेचार माने नोंथांनि फुल लिगेल नामखौ नोंथाङा होनांगोन आरोखि ओके बेयाव आं नामखौ होनोसै PRABI बर' ना ओके आं बेहाय नामखौ होबाय बिनि उनाव नाम होखांनायनि उनाव बेयाव येस आइ एम दा पार्सन बेयाव नोंथाङा क्लिक चेक मार्क खालामनांगोन बिनि उनाव नेक्स्टआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन आरोखि बिनि उनाव नेक्स्टआव क्लिक खालामखांनायनि उनाव आरो मोनसे फैबावगोन नोंथाङा गाहायाव मोनसे मोनगोन दा इन्डिभिजुवेल येसआव क्लिक खालामनांगोन बिनि उनाव आइ एम प्रभाइडिं टेक्स इनफो फर ए निउ फर एक्जिस्टिं पेमेन्ट ओके जुदि नोंथाङा बे इउटुबनिफ्राय जुदि फार्स्ट टाइम पेमेन्ट लानो सानदोंब्ला नोंथाङा निउआव फार्स्टआव क्लिक खालामनांगोन आरो जुदि नोंथाङा इउटुबनिफ्राय खनले पेमेन्ट लागासिनो नाथाय नोंथाङा दाबो टेक्स इनफरमेसनखौ खालामनानै लायाखै अब्ला नोंथाङा सेकेन्ड बक्सआव चेक मार्क होनांगोन आं बा इउटुबनिफ्राय बिथाङा फार्स्ट टाइम पेमेन्ट लानो नागिरदों बिनि थाखायनो बिथाङा फार्स्टआवनो क्लिक खालामनांगौ बिनिखायनो आं बेयाव फार्स्टआवनो खालामबाय बिनि उनाव साबमिटआव क्लिक खालामनांगोन आरोखि ओके साबमिटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो फाइनालि बिथांनि टेक्स इनफरमेसन माबाया साक्सेसफुल जाबाय बिथाङा दा सिन्था गैला गोसोबायदि बिथाङा गोसो नांगौ बायदि इउटुबनिफ्राय जिथु पेमेन्ट आर्निं बे आर्निंखौ गथा गथायैनो मोनबाय थासिगोन अब्ला बेहा सिगाङाव दङ बे एप्रुभेड दङ फर्म W8BEN बेयो एप्रुभ जाबाय नोंथाङा नायनो हागोन एप्रुभ जाबाय आरो गासैबो बिथांनिया 30% इउटुबा माने बिनिफ्राय डिसकाउन्ट जासिगोन आरो बासिनो अके थ' लोगोफोर आसा खालामो
जुदि नोंथाङाबो बुजियाखैब्लाबो बेफोरखौ बुजियाखैबा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै सोंहर आरो नोंथाङा जानो हागौ गोरलैयैनो मिन्थिबाय माबोरैहाय टेक्स इनफरमेसनखौ नोंथाङा गावनि गोसो बायदिनो खालामनो हायो गावनि मबाइलजोंनो अके दा बेहाय बिथाङा जेबो खालामनांगौ गोनां गैला बियो बिनि जिथु GST टेक्स इनफरमेसन बियो साक्सेसफुल जाबाय बेफोरबायदिनो नोंथाङाबो खालामनानै लानो हागोन अके लोगोफोर अब्ला आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनदों भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब आरो शेयार खालाम आरो फार्स्ट टाइम आंनि चेनेलाव फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाय लोगो लोगो बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै लादो आरो जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअखौ नोंथाङा नोंथांनि मबाइल स्क्रिन नटिफिकेसनखौ मोनबाय थायो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव टाटा बाय बाय एन्ड टेक केयार